बे बारनि दुर्गा फुजायाव हिन्दी इंलिश जेबो जाला बर' जानानैसो थांगोन आरो गुबै बर' रावसो रायज्लायगोन देग्लायनि दुर्गा फुजायाव आं बिश्व सुन्दरी बयनिख्रुइबो समायना महर गोसा जानानैसो थांगोन जाहाथे आंखौ सेंग्राफोरा नुना गलिलांजोबो आरो सिख्लाफोराबो जाहाथे आंखौ नुना जोंखावला जोबना हांगार मोखां जाजोबो गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो हराव फुजा नायखांना फैना खायसेया खाथि खालानि हाग्राफोराव थाखुमालायनाय आरो एब्रेखुमालायनाय खेला गेलेनो नागिरो बेखायनो सरकारा देग्लाय फुजा खाथिनि हाग्राफोराव लेवार मनसे आरो जिबौ मनसे गारना दोनहैनाय जागोन होनना फोसावो फाग्ला बिदिजों जायो दा बायदियाव आं थैनानै थांबाय बायोबा नों गुबुन सिख्लाखौ हाबा खालामगोन ना खालामा दिनै आं नोंनि खर'आव दांनानै समायलायो हांमा नों थैबा आंबो थैफागोन आं बे अननाय गैयै संसाराव हारसिङै नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा हांमा A few moments later माने सोरबा मोजां मोननाय दंब्ला मादैनो बिहामजोसो लाबोनानै होफैदो बुंदां अनजालि आंहा रावबो मोजां मोननाय गैया नों जुदि लायोबा नोंखौ हयले लागोन ओइ गैया गैया आंहा रावबो मोजां मोननाय गैया अनजालि बिदिब्ला मोनसे खामानि मावदो मा नोंहा जुदि रावबो मोजां मोननाय गैयाब्ला आंखौनो लादो शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना मावनानै जानो रोंब्ला बिगासे हायावनो बाख्रि बुङो बिहामजो मोजां मोनब्ला मैथा ओंख्रिब्लाबो मिलौलायो नारजि ओंख्रिब्लाबो अमा मेजेम नांलाया सम आरो बोथोर नायनानै हिनजाव गोसोथो साख्रि माव नांनायनि बारा समायना जिरख'नाय रजिखौनो मोनथारगोन दुम दाखालजों हिनजाव लानाया बेसेन गैया